जेबो नङा दे गाबना मानो गाबनांगौ खारन बेबायदि गथ'निखौ माब्रै लांनो मोनखो खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बा गासैखौबो खनसे बरायफिनबाय आसा खालामो बयबो मोजाङै दं बेजों लोगोसे आं नोंथांमोननो दिनै मोनसे भिडिअ लाबोफिनदों आरोना नैबे आंनि उनथिंजाय थानाय न'खौ नोंथांमोना नुदोंब्ला नोंथांमोना एक्जेक्ट सिनायखाबाय जानांगौ आरोना बे भिडिअआ सोरनि ओमफ्राय आं थाम्बनेलाव नायनानैबो नोंथांमोना एसेबाबो हमना मोनखाबाय जानांगौ सोरनि भिडिअ आं सिगाङाव बे न'आव थानाय सासे दा बिनानावनि डिटेल्स भिडिअखौ लाबोजोबखाबाय आरोना ओमफ्राय दिनै बेहा मोनसे काहानि जादों बिराद मोनसे गिदिर काहानि जादों आरोना बेखौनो आं नोंथांमोननो लेंहरनायखाय नैबे भिडिअखौ देखायफिननो होननानै नैबे फैनाय जादों बेखौलाय आं थाम्बनेलावबो फोरमायखाबाय नोंथांमोना बेखौ नुनानै एसेबाबो हमना मोनखाबाय जानांगौ आरोना नायनानै ला बेसे खस्थ'यै आं सिगांनो खोन्थाखाबाय नोंथांमोननो बेबायदि थेलायाव बेबायदिसो जुहुद्रुनानै गाखोनांगौ जायो बेबायदि मानसिनि फैसाखौनो जानानै माने ओरैबायदि गाज्रि गोसो बेबायदि मानसिया नङा होमबा सोरबायदि आखल गाज्रि मा बेबायदि मानसिनि फैसाखौ जादों नङा होमबा बिदि होननानै नों खोन्थाहरदों महरखौ माने नोंनि अबस्थाखौ खोन्थाहरखादों बे मानसिनो ना खोन्थाहराखै खोन्थाहरदों आं इदिसो होनना खोन्थाहरदों हा दे जेबो नङा दे गाबनाङा मानो गाबनांगौ हमनानै लखबाव दोनगोन आंथ' कन्सिडार गैया आंखौ ओरैबायदि बुंनानै मा एबसु अफिसनि जोंनि गगामुखनि एबसु अफिसनिखौनो बुंनानै बिसोरो माबानानै दोनबाय जागोन दे गाखोग्रो दे बर'फ्रानो बिदिबा सोर फोथायबावनो नङा होमबा फै बिथिंजाय दे बोरैथो बिदि जालायलायखो एसे खोन्थाना होदो दे मैया माने फार्स्ट टाइम बिसोरबो माबायदि कल खालामनानै नोंनाव कल बिदि खालामनानै माने मा लांखौ बेन खालामबाय दंमोन बियो फन आंखौ ओमफ्राय आंनाथ' एयारटेल नालाय फन खालामबाबो मोना नालाय ओमफ्राय आंखौ मैया माबा आवगोलनो आं 1 थारिखआवनो माबा एयारटेलमोन नालाय जिअ रिप्लेस खालायदोंमोन आं ओमफ्राय मैयानो एक्टिभ जादों जिअ एक्टिभ जादों ओमफ्राय मैयानो बे जायबा रिप्लेस खालामदोंमोन सिमखौ बे मानसिया आंनो रिसार्जखौ सोना हरबाय 349नि सोना हरदों ओमफ्राय सोना हरनायाव बेनि डाइरेक्ट माबा एक्टिभ जाबाय बेनि फना फैदों ओमफ्राय बुंदों आं एबसु गगामुख एबसु अफिसनिफ्राय बुंदों जोङो मा लांखावनिफ्रायनो नोंनो न' गंसे जगार खालामदों आरो लेट्रिन गंसे जगार खालामबाय दङ बिदि होननानै ओमफ्राय जोङो दिनैनो फैसाया हाबगोन जोङो अल एभ्रिथिं मावखाजोब्बाय खामानिखौ ओमफ्राय दिनैनो फैसा हाबगोन ओमफ्राय फर्म माबा माबि खालामनायाव फैसा नांगौ जादों 1100 थाइसे हर बिदि होननानै बुंबाय आंनावथ' दा माबा गुगोल पेआबो एसे माबा जानानै दं नालाय गाज्रि जानानै दं ओमफ्राय आंनिफ्राय हरनो हादिया ओमफ्राय जोंना हासबेन्डआव दुनियाव दंहैयोमोन नालाय ओमफ्राय बेखौबो होनबाय नोंनि हौवाया अबाव थायो बा माबा गथ' गथाय साबेसे बा मानसि साबेसे बिदि होननानै सोंजोबदों न'फ्रा माब्रै नोंनि फटकफोरखौ हर आंनो बेयाव ओमफ्राय आधार कार्ड पान कार्ड हर बिदि होननानै हरबाय आं न'खौबो साफायना हर न'यै मानसि साफायना हर बिदि होननानै बुंनाया आं हरबाय हरनानै ओमफ्राय दा कलखौबो दाननो होआ बिदिनो हर दे नोंनि हासबेन्डनो कनफार्म खालामना हो कनफार्म खालामनो ओमफ्राय आं होबाय ओमफ्राय इमारजेन्सि नांगौ माने फैसा माबा न'आ दिनैनो फैसाया हाबगोन न'आ लेट्रिन गंसे ओमफ्राय खथानैनि न' गंसे खमसे खम आरो आराय लाखनि न' गंसे ओमफ्रायो 25,000नि लेट्रिननिया 25,000 बिदि होनबाय आं एबसु अफिसनिफ्राय हरदों बिदि होननानै बुंदों आरो नोंनि मानसिया मा मानसिमोन जेनेबा बे बर'निसो रायलायखादों बर'खा फार्स्टनिफ्रायनो बर'सो रायलायखादों ओमफ्राय फार्स्ट टाइमाव माला बिदि कल हरजेननायमोन नोंनो फन हरजेनाखै मैयासो फार्स्ट हरखादों लोगो फैसा बिहरखादों लोगो फैसा ओमफ्राय बिदि होननायाव आं होनबाय आं दा बोरै आंनाव आखायाव फैसाबो गैया थाइसेबो दा हासबेन्डआबो दा खामानि मावदोंबाबो दिन हाजिरासो मावना जायो जोङो गथ'नोबो एसे दिन हाजिरा मावाबानो जोंहा प्रब्लेम जायो आं लेक्ट'जेन बायनानै दौबाय थायो नालाय दौनाङो ओमफ्राय बिदिनो ओमफ्राय फैसाबो बिहरबाय खाराव माराव बिहरबाय जेने थेनेबाबो दखानफोर खाथियाव गैया नामा आमुक गैया नामा बिदि होननानै बुंबाय थानायाव आङो बेयो इमारजेन्सि माने ब्राब बिबाय थानाय जादों फैसाखौ बिबाय थानायाव ओमफ्राय हासबेन्डजों कनफार्म खालामना रायलायबाय नोंनि हासबेन्डजों रायलायहो आंखौ कनफार्म खालामनानै रायलायबाय आं मेनेजारनि फन बेनाथ' मबाइल गैखाया नालाय मेनेजारनि माबायाव मबाइलाव हरनानै आङो
रायलायहरबाय खामानि मावबाय थानायनिफ्रायनो बिबो फनखौ हैनानै रायलायहोबाय बिबो ओमफ्राय खामानि मावनायनिफ्रायनो एडभान्स फैसा लानानै 1100 फैसाखौ सोना हरबाय बियो फैसायाथ' गैखायामोन जोंहा बिदिनो फैसायानो माबाबाय था उफाय गैया जानोबो लोंनोबो बिदिनो माइरंसो बायना जायो नालाय जोंहा दा उफाय गैया गथ'नो गाइखेर बे फैसाखौ जुदि आङो बेनो बिदि खालामोनबा खालामजाथ'वामोन आरोना आं बे फैसाखौ गथ'नो गाइखेर बायबाबो आंहा माबा मोनसे खामानियाव फैगोन ओमफ्राय नोंनि अबस्थाखौ आं इदिसो होननानै खोन्थाखादोंमोन इदि मिथिखायो गावनो आंनि हासबेन्ड सिगाङावनो बेखौथ' जों मा बुंबावनो बिकलंगसो बे बिकलंगखा आं नुखाबाय बिकलंगसो बेखौथ' बिकलंगसो होनसिगोन बिदि होननानै मोजांनो हासबेन्डनि सिगाङावबो बुंहरो बिदिनो रायलायखाबाय ओमफ्राय दे होमबा एबसु अफिसनिफ्राय हरदोंब्लालाय ओमफ्राय जेबोथ' माबानाय नङा खालामदोंबो जानो हानाय सिगांबो भिडिअ'आव नुखांखाबाय नालाय ओमफ्राय हरगोन होननानै माबानानै एबसु अफिसनिफ्राय हरदों टेनसन खालामनाङा आंनि हासबेन्डखौबो बुंखाबाय टेनसन खालामनाङा टेनसन लानाङा बिदि होननानै आंखौ बुंदों बारंबार माने फनखौबो दाननो होलायाखै माने नोंनि भिडिअखौ सिगां नायखांखाबाय मानसिया नामा नायखांनानै बे होमबा नोंना बे QR क'डाबो बे माबायावनो भिडिअ होनायानो दंखायो पासबुकआबो बेनो दा होननानै ओं बेनोखा आंना बेयावनो दा फैसाखौ नखल पान कार्डखौजों आधार कार्डखौल' हर इदि होननानै माबाबाय ओमफ्राय माबा बिहरबाय आरो बिनियाव दा ओमफ्राय जोंनि बे गगामुखनि एबसु सारमोनखौसो दा लेथायनानै माबाबाय आरो बे मानसिया ओमफ्राय गावनि माबाखौथ' फट'बो गैखाया प्रफाइलाव मबाइलखौबो फन हरबाबो दा थिखांला आधार कार्डखौ नोंनो हरदों मा खारनाव हरनायमोन बियो सोरो बेथ' हराखै आंनो आधार कार्डखौ जायबा बे मानसिनाव बे QR क'डखौ हारसामोन नालाय QR क'डखौ हरनाय मानसिया होनबाय आं बेनाव नाम्बारखौ नागिरनानै बेथ' माबाखायोमोन नालाय बेखौ नागिरनानै आं फन हरबाय बे मानसिया बेथ' हारसासो नालाय बे जायनावबा फैसा सोहरहोदों बे हारसासो बेलेग मानसिनि हारसा ओमफ्राय बिदि होनहैबायनो बे हारसानाव फन हरनानै सोंहरनो आरो आं ओमफ्राय बेयावबो खेबसे रायलायनो मोनदों बेयाव सोर बियो बिदि होननानै ओमफ्राय आंखौ बेयावबो बिदि होनदों बेयाव हरबाय थानाङा डिस्टार्ब जायो बे माबा मा होनो मालाय कम्पिउटार मावबाय थायोना बिदि बेयाव फन हरबाय थानाङा आं ओमफ्राय मबाइलाव सुइच अफ जानायाव बेयाव हरदोंमोन आरो आंनो ओमफ्राय गावना सुइच अफ ओमफ्राय गावहा कल खालामनाय ओमफ्रायो जोंहा हासबेन्डजों रायलायहो होननानै हासबेन्डआ रायलायगोन बिदि होननानै बुंनायाव ओमफ्राय रायलायबाय आरो रायलायनायाव सिन्था खालामनाङा टेनसन लानाङा दानि आधा घन्टानि उनावनो फैसाया हाबसिगोन जों प्रसेसआव दं बिदि होनबाय थादों आरो बियो ओमफ्राय बिदि होननायाव आरो बेखौथ' हरखांबाय 1100खौ हरखांबाय हरनायाव ओमफ्राय आरो बेखौबो स्क्रिनशट खालामनानै हर फैसा सोनाय माने माबाखौ आरो ना फैसा सोनाय वाट्सएपआव बिदि होनबाय बेखौबो हरबाय हरनायाव ओमफ्राय दा मा जाखो बे 1100 फैसाया माबादिया फ्रम माबानायाव आरो 1000सो हरबाव बिदि होननानै आंनाव नागिरदोंमोन बिहरबावदों आरो गुगोल पेखौ थिक खालामनानै ला दान खालामबाय थालाय देलाय थिक खालामबाय थालाय होननानै जों ओमफ्राय दा आं बानायनो हायाखै आं मानसि गोरोंनोसो देखायनांसिगोन बिदि होननानै बुंनायाव ओमफ्राय दा जों दा थांबाथाय जों नोंसानाव थांबाथाय जों दा लासिगोन दे बिदि होननानै बुंदो आरो ओमफ्राय बियो कल खालामनायाव रिसिभ खालामाखै जायनि नाम्बारजों हरदों बेखौनो बिजि कलाव सोजोबबाय ओमफ्राय बे मानसियासो आंनो दा फैसा जायनावबा फैसा सोहरदों बे मानसिया आंनो आधार कार्डखौ हरदों बेनिखौ आधार कार्डखौ हरदों बेथ' हराखै जेबो कलबो थिखांनो मोनदिया स्क्रिनाव होनायानो बेनि आधार कार्डआ जुदि सारमोनाबो जोंनि गगामुखनि एबसु सारमोनाबो जुदि बे मानसिखौ सिनायोबा माबा एसे आंखौ हेल्प खालामदो जुदि मानसिखौ सिनायोबा आंनि खाथियाव लाबोनांगोन बेखौनो खावलायहरबाय आरो आंनि बे 1100 फैसाया आंनो न'खर सलायनो थाखाय आंनो जथेस्थ'मोन 1100 फैसाया जोंनि दुखिया मानसिनिबो थाइसेबाबो फैसा बा 1110 थाखायाबो समायाव जोंखौ मदद होयो बेनो आरो बेखौनो सिगां आं बिनानावनो माने गोबां मानसिनिफ्राय बिदिनो हेल्प माने अनसुंथाइ बिनानैबो होखांबाय बे अनसुंथाइ बिनाय ओमफ्राय माखासे सिगांनि भिडिअफोरखौबो बे जाय मानसिया माने बे भिडिअखौ नायदों जाहैबाय नायनानै बिनि डिटेल्सखौ मोन्दों बिनि स्क्रिन माबाफोरखौ मोन्दों आरोना थ' बेखौ मिथिखासेयावबो भिडिअखौ नायनानै बिनिफ्राय माने फैसा थगायनानै जादों जाहैबाय ओरैबायदि जादों जाहैबाय माने मानसिखौ बिदि होनना मिथिखासेयावबो ओरैबायदि माने महापापि बे मानसिया बिनिफ्राय फैसा थगायनानै जादों आरो ओमफ्राय 1100 फैसाखौ लांदों दानि खोन्थाखाबाय गावनो ओमफ्राय आरो लांनानै बिहरबावदोंसोमोन जाहैबाय दा फैसा गैयिखायसो नङा होमबा दाख्लै एथ' मोजां माने बिनो जाय मानसिफ्रा हेफाजाब हरबाय हरसे हरनानै माने गावबो नुखाबाय बे भिडिअखौ बे नुनानैबो बे मा होननानै बबे मोखांजों माने बेबायदि मानसिनिफ्राय फैसा जानो हागौ नङा होमबा आं दा बुंबावदों आरोना आं लास्ट माने नोंथांमोननो बुंबावखादों नोंथाङा जुदि बे भिडिअखौ नायबावदोंब्ला आरो गामिनि बा सोरबा खाथि खालानि सोरबा सिनायनाय मानसि नायदोंब्ला बे बिथांखौ खोन्थाहरनानै बे मानसिखौ माने बुंना हो आरोना आरो बे मानसिया जुदि नैबे भिडिअखौ नायदोंब्ला 2 बा 3 गेजेरावनो बे फैसाखौ जुदि बे बिनानाव जुदि
कल खालामनानै जुदि फैसाखौ जुदि घुरायनानै हरफिनाबा आं दहाय होनखादों नोंथाङा दालि ओंख्रि जानो रेडि जानानै थाखा आरोना थानाया खिन्थु जोंनिफ्राय बारा गोजान जाया खोब बारा गोजान नैबे न'निफ्राय 2 किल'मिटारल' गोजान नोंखौ स्ट्रंलि बुंहरखानाय जाबाय नोंथाङा बेबायदि बर' जानानै बर'नि इसिबां माने आखल गाज्रि खामानिखौ मावनाङा आरोना माने मालायखौ नुयै जोंनि बर'फ्राबो बेबायदि माने आखलखौ नोंथाङाबो बेबायदि आखलखौ सोलोंबाय नामा जादों बेबायदि मानसिनि फैसाखौ जानांगौ थ' बेनोमोन खोथाया जोंनि बर' फिसा हिसाबै सोरबा गोबां मानसियानो गोबां अनसुलिबो दं बेनिखायनो बिनानावखौ गोबां माने सिगां फैसाबो हेफाजाब होदोंमोन दा बेनिखायनो खावलायदों आरोना जेरै हेफाजाब होदोंमोन दा नैबे माने लांसुनिखौ नागारनायाव माने लांसुनिखौ सिनायथि होनायावबो नोंथांमोनाबो एसे हेफाजाब होदो आरोना ओमफ्राय बुंनानै होबानो जाबाय रायनानै होबानो जाबाय एसे लाजि फोनांबानो जाबाय नङा होमबा जायगानिबाथ' बेखौ थांनानै जों सिनायनायबाथ' गवामोन बे दा गोजाननि एसे एड्रेसखौ हरनाय मथे माने बियो नलबारि डिस्ट्रिक्टनिसो होनना बुंदों नोंथाङा बेखौ फिजिकेलि थांनो हायाबाबो जों केस होनानै बे बिथांखौ हमनानै लाबोगोन आरोना जुदि मानियाब्ला दा आयंआ मा होनो बेबायदि एथ' माने बेबायदि खामानि मावनानै थांबाय सासे बर' मानसियानो मिथियामोन आं दहाय फुङावसो बाथ्राखौ मिथिदों बेना मबाइला टावारा नाङा नालाय आंनि मबाइलखौ लाबोनानै रायज्लायहरदों जाहैबाय आंलाय मानि हरबाय आरो आङो बेनिफ्राय दा खोनानायाव बहुद भाबिनांथाव सोमोनांथाव बायदि मोनदों जाहैबाय खारन बेबायदि गथ'निखौ माब्रै लांनो मोनखो हायोबा मददसो होनांगौमोन मददबोथ' सिगां द्लाम होदोंमोन मददानो बहुद अननाय दा मा खालायनो मोजां मानसियासो बेबायदि लांखो ना बेबायदि मावग्रा मानसियासो बिदि लांखो मोजां मानसि नङा इयो दा बेनिखायनो आङो दुखु नांदों बेसा जावैसाबो गथ'नि थाखाय न'खरनि थाखाय थाव संख्रिनिबो प्रब्लेम थायो माइरं दैरंबो प्रब्लेम थायो न'आवनो थानो मोना सानसेबो न'फ्रा बायला जिला जाजोब्बाय मावनो मोना बेफोरबायदि मानसिनिफ्राय आरो बेबायदि अबस्थानिफ्राय लांनाया आं बिराद दुखु मोनदों मिनिथावगौ ना गाबथावगौ ओरैबायदि जाहैदों माने दा गथ'खौबो रायथावलिया मोजां सोदोबै बर' हिसाबै मोजां सोदोबै बुंनानै हरबाय नंगौनालाय नंगौ होनबाय बे गथ'आबो हरगारबाय बे जोंहा बर'नि हिसाबै आबसु पार्टिया जेराव मेरावनो अबेबा मदद खालामदों बेफोरबायदि साननानै जाहाथे मदद मोनगोनबा ओरै होननानै हरनाय जाबाय माथो खालामनो दा आं बेबायदि मानसिखौ आंनिब्ला मोनसे साजा बा बेखौबो मोनसे हाखराव खोख्लैनानै दोननाया मोजां जागोन बायदि मोनदों मा बुंबावनो दा दानबाबो बौला बुबाबो साला होननाय बायदि जाहैबाय लांखांबाय मालाय देरहानाय बायदि मोनहैबाय दा जोंथ' लाइल'थ' जेबो रोङा आखे फाखे माने मबाइलबो थुनो रोङा माबाबो खालायनो रोङा खाथियावबो गोरोंग्रा मानसिबो गैया जाहैबाय रोङा सिदा बे फन थुनानै रिसिभ खालायनाय रायलायनोल'सो आखे फाखे रोङा आं खिन्थु बिराद दुखु मोनदों दुखु नांथावानो बहुद दुखु नांथाव माथो बुंबाव बेखौबो बुंथावला गथ'खौबो मानो हरनाय मानो मानाय मिथिया हसिया बे बुंथावलिया नंगौ नालाय नंगौ सैथो नालाय सैथो हरनाय जाहैबाय आरो जोंहा जोंनि हारियाव आबसुफ्रा बहुद मदद खालायनाय दङ बिनि थाखायबो माने जागोन खोमा नंमारगौ खोमा ओरैनो फोथायनाय थाहैबाय ओइ बेबायदियावसो हरनाय जादों ना मा खालायनो बे मानसिया अरायबो माने सुख सान्ति जानाय नङा बायदि मोनो बेबायदि मानसिनि बुस्थुखौ जुदि माबानिफ्राय आखाइनिफ्राय सेख'ना लांनायखौ बोरैबाफोर माने अननानै जुदि गावनि हारि होननानै आरो बेबायदि मानसिखौ खालायथावा होननानै जुदि गोसोखांनानै जुदि हरफिनोब्ला आं बहुद मदद मोनो निमाहा होगोन आरो अराय सम बे मालाबाबो माने गाव गोरोन्थि मावनायफोरखौ जाहाथे गलसि जाया ओरै सानो आरो आङो जाहाथे भुलाव खालायफ्रांबाय अनफिननानै जुदि घुरायनानै हरो आं जोबोद धन्यबाद मोनगोन बेनो बाथ्राया जुदि अननाय गैयाबा अननाय जुदि फैयाब्ला बिनि गोसोआव जों माबा मोनसे बेबस्था खालायगोन नों जेनेबा सासे बिदा हिसाबै बिनिफ्राय थ' फैसा बेबायदि गाज्रि थगायनानै लांबाय नों दा मा जाजानो लुबैयो जेनेबा बेखौ साजा होजानो लुबैयो ना फैसाखौ घुरायफिनजानो लुबैयो नोङो आंथ' साननाय मथेथ' बेना गोरोन्थिया
मेरला दं गोरोन्थियाथ' गोरोन्थियानोखा बिराद गाज्रि गोरोन्थिया बिनि अननाय गेजेराव हरफिनलायबानो मोजां जाबाय आरो खिन्थु जुदि हरफिनाबा जों माबा मोनसे खालामनो जोंबो राहा दं खिन्थु बेफोरबायदि गथ'फोरखौथ' जाथावनाङाथ' आरो थ' बेनोमोन लोगोफोर भिडिअआ जाय बिथांमोना भिडिअखौ नायदों एसे हेल्प खालामबानो जाबाय जोंनि बर' फिसा हिसाबै जोंनि बर'आवबो जे बेबायदि गाज्रि मानसि ओंखारबाय बेबायदि माने थगायनानै फैसा जाग्रा ओंखारबाय बेखौ जोङो एसे फोरमान जाबाय आरोना बेनिखायनो बयबो जोंनि बर'नि गेजेरावथ' बहुत मोजां मोजां मानसि दं नालाय अननानै हेफाजाब हो गामिनि मानसिफ्राबो एसे हेल्प हो बिथांखौ सिनायनायाव बिथांखौ एसे गाज्रि मानसिखौ साजा खालामनो नोंथांमोनाबो एसे हेल्प खालामनानै जाबाय आरोना भिडिअखौ आं बेखिनियावनो देखायनानै नोंथांमोननो बेखिनियाव फोजोबथ'नो सानबाय आरोना गासैनिसिमबो खनसे थेंक इउ फर वाचिं